एबसु आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा 20 जुनाव जेब्ला डिलिमिटेशन ड्राफ्टखौ ओंखारदोंमोन अब्ला अमा जाना बमा गावना रंजादों। बिथांमोना बुंना लादों जों जेरै सानदों एरैनो जादों। एबसु आरो इउपिपिएलआ बुंदों मोनद' बिधान सभानि रायजो राजाफ्रा दरं लकसभाजोंनो थाफानो नांगौ होननानै बुंदों आरो रंजादों बेदर जादों। नाथाय जों बिपिएफआ माब्लाबाबो मोनद' बिधान सभानि रायजो राजाफोरखौ 24-25 बोसोर भेक्टिम खालामा। बिनि थाखायनो जों बिपिएफआ धरना लागासिनो। इउपिपिएल आरो एबसुआ थाबैनो सावरायना थिरांथा खालामनो थांखि लानाय बिसायख'थि आय'गनो लाइजाम हरनो नांगौ। नाथाय बिनि सोलाय बिथांमोना बरायना अमा बेदर जादों। बे बाथ्राखौ बुंदों बिपिएफनि बारग'सिब हाग्रामा महिलारिया। बिथाङा बुंबावदों फिन आरोबाव प्रमद बर'आ लकसभाखौ फाननानै जाबावबाय। आगोलावथ' बिटिआर गोजोन गोरोबथानि दारै फानखाबाय फिन आरोबाव लकसभानि दारै फानबावबाय। बेहायथ' जेबो बुजिनो आद्रा गैया। एबसु माने इउपिपिएल, इउपिपिएल माने एबसु। बेहायथ' जेबो बुजिनो आद्रा गैया। बे ड्राफ्टखौ बिसोरनो बानायखानाय। डिलिमिटेशन ड्राफ्टखौ आं थाब्लाथ' बिदि जानाय जेबो सोंथि फैयामोन। प्रमद बर' दैदेननाय गन्दगला जाबाय थागोन। एबसुआ आन्दोलन खालामदों नाथाय लिरनाय गोसोखां बिलाइ गथायाखै। आन्दोलन खालामबाय, प्रेस मिट खालामबाय, जोब्बाय। जों बेखौ गनाया। बेफोर गोख्रों बाथ्राखौ बुंदों बिथां बारग' बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया। दानिया फैदो बिथाङा मा बुंदों मिथिना लानि। बिपिएफ हान्जा हिसाबै थांनाय 20 जुनाव जितु इलेक्शन कमिसननिफ्राय जितु समस्तिखौ लानानै डेलिमिटेशननि जितु ड्राफ्ट ओंखारदोंमोन बे ड्राफ्ट ओंखारनायनि सायाव एसेम्बलि समस्ति हिसाबै जोंहा बुंनांगौ गैया। थिगैनो दङ। जोङो 15था मोनदों एसेम्बलि हिसाबै। खिन्थु लकसभा हिसाबै जोंहा बुंनांगौ दङ माने जोङो 2003 सननि 10 फेब्रुवारियाव जितु सुक्ति खालामदोंमोन बे सुक्तिनि समावनो जोङो आसाम सरकार आरो भारत सरकारखौ बुंखानाय जादों दे नोंथांमोनहा बे सुक्तियावनो उदालगुरि आरो क'क्राझार लकसभाखौ बानायखानानै हरनांगौ होननानै। खिन्थु बिथांमोना बेखौ होआखै। नङा जों दा बेखौ होनो हाया, इलेक्शन कमिसननि खोथा दं बिदि होननानै जेब्लानाखि आसामाव डिलिमिटेशन जागोन बे समाव जाहाथे जानो हायो उदालगुरि आरो क'क्राझार लकसभा बे हिसाबै सुक्तियाव लिरनानै हरखानाय दंमोन। बे हिसाबै समय मथे 2007 समाव 2007आव मोनसे ड्राफ्टिंबो ओंखारबायमोन जे उदालगुरि मोनसे लकसभा आरो क'क्राझार मोनसे लकसभा। खिन्थु दिनै गोदानै जितु थांनाय 20 जुनाव मोनसे ड्राफ्ट ओंखारदों बेवहाय जोंनि सेटिसफेक्सन बादि जायाखिसै, जों लुबैनाय बादि जायाखिसै। ओंखायनो बिनि हेंथायै जोङो थांनाय 1 थारिखनिफ्राय बिपिएफ हान्जानिफ्राय आन्दोलननि कार्यकुसि जों लादों। गसाइगावआव 1 थारिखआव जानानै थांखांबाय आरो दिनै उदालगुरियाव खालि बिपिएफल' नङा बे धरनायाव गासिबो जाथि जनगोष्ठीनि मानसिफ्रा ओंखारजोबफादों आरो गासिबो दल संगठना दंफाजोबोमोन। जों जोबोद गोजोननाय मोन्दों बे उदालगुरि आरो तामुलपुर जिल्लानि गासिबो जाथि जनगोष्ठीया जोंनि आन्दोलनाव हेफाजाब होफैनायनि थाखाय। आरोबाव मोनसे दुखुनांथाव खोथा जे आबसु आरो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा 20 तारिख जुनाव जेब्ला ड्राफ्टिंआ ओंखारो बे समाव बिथांमोना आबसु अफिस इउपिपिएल अफिसाव बमा गावनानै पार्टि जादों। बिथांमोना बुंनानै लादों जे जों जेरै लुबैदों बेबादि जाबाय ड्राफ्टिंआ जों जेरै समस्ति लुबैदों बेबादि ओंखारबाय होननानै माने फुर्तिजोंनो बिराद बमा गावदों आरो दाउ अमा सिथारनानै जादों बिथांमोना। थारमाने जों दिनै बेखौनो बुजियो जे आबसु आरो इउपिपिएलनि लिडारफ्रा माने उदालगुरि पार्ट आरो बे तामुलपुर गरेस्वर मथ'थे 6था समस्तिखौ दरंजोंनो थाफानांगौ होननानै बिथांमोनहानो बुंदों। बिथांमोनहा बुंनानै लाखादों जे जों लुबैनाय बादि जाबाय। दा जों बुजिनो बाखि गैला आबसु आरो इउपिपिएलनि लिडारफ्रानो प्रमद बर'नि लिडारशिपआव दिनै बे 6था समस्तिनि रायजो राजाफ्रा आरोबाव 25 बोसोर 30 बोसोर भिक्टिम जाबावनो थांगासिनो दं। ओंखायनो जोङो बे जाहाथे जानो हाया बेनि थाखाय जोङो बिपिएफ हान्जाया दिनै मोनफ्रोमबो जिल्लायाव
बिनि हेंथायै जोङो आन्दलन खालामदों माने जोंनो उदालगुरि समस्ति मोनसे नांगौ गोदानै आरो मानसिफ्रा भुल बुजिनो नाङा 1 थारिखआव गसाइगाव धरनायाव जितु गसाइगाव जिल्लानि जितु मेम'रेन्डाम बेवहाय मोनसे भुल जादों गोरोन्थि जादों बेखौ जोङो दिनै गसाइगाव जिल्लाखौ बुंनानै बे गोरोन्थिखौ उइद्र' खालामनानै गोदानै मेम'रेन्डामखौ सिभिल एसटिआवनो होफिननाय जाबाय नोंथांमोना दसे उनावनो हयथ' मिथिनो हागौ मथथे एसटि हिसाबै गसाइगाव डिस्ट्रिक्ट BPF भुल क्रमे एसटि जानांगौ होननानै लिरना होदोंमोन बेखौ जोङो दिनै उइद्र' खालामहोबाय गसाइगाव जिल्लाखौ बेखौ भुल बुजाबुजि जानो नाङा मथथे जोंना समस्ति जानांगौ उदालगुरि दा एसटि बा एससि बा अबिसिनि खोथा गैया मथथे जोंनो उदालगुरि हिसाबै मोनसे लकसभा समस्ति जोंनो नांगौ बियो जेनेरेलानोखा जिहेतु मंगलदैयाबो जेनेरेलमोन आरो बोरै एसटि जानो एसटि सिटआ बारायाखै आसामाव आगोलाव जेरै दङ एरैनो बे हिसाबै बे जेनेरेल जाखागोन बेहाय जोंनि मानसिफ्रा भुल बुजिनो नाङा दा बेफोरनो दा जोङो बारे जों ओंखायनो खावलायदों आबसुनि लिडारफोरखौ बा UPPLनि लिडारफोरखौ बा UPPL सरकारखौ बिथांमोनहा गोसो जाबा माने पार्टियाव डिसिसन लानानै सरकाराव डिसिसन लानानै थाबैनो जुदि इलेक्सन कमिसननो हरोब्ला निश्चय बियो उदालगुरि समस्तिया निश्चय जों मोननो हागोन खिन्थु बिथांमोनहा बरायबायसो दाउ अमासो जाबाय बोरै दिनै माने बिथांमोना उदालगुरि समस्ति नांगौ होननानै लिरनो आरो जों बेवहायनो बुजिबाय जे प्रमद बर'आ आरोबाव जोंनि बे BTC बाखि रायजोफोरखौ आरोबाव खेबसेबाव फानबावबाय आगोलावथ' फानखाबाय सक्तिनि दारै आरोबाव दा लकसभानि खेथ्रआवबो प्रमद बर'आ सेस खालामबाय बे BTC बाखि रायखौ BTCनि रायजो राजाफोरखौ बयबो रायजो राजाफ्रा बयबो जाथि जनगोष्ठिया बयबो लुबैदों दिनै खिन्थु प्रमद बर'आ चुपचाप साइलेन्ट प्रमद बर'आ गोसो जाब्ला सरकाराव डिसिसन लानानै केबिनेट डिसिसन लानानै हरबानो जायो दाबो समाय दङ 11 थारिखसिम क्लेम आरो अबजेक्सना हरबानो जाबाय एबसुनि लिडारफ्राबो खालाम एबसु माने UPPL माने एबसु बेथ' बुजिनो जों बाखि गैखाया बिसोर हरनोनो गोसो गैया थारमाने बिसोरनो बानायखानाय थारमाने जे उदालगुरि जानो मोना दरंआव थाफाजोबनांगौ होननानै जायनि फलाव दिनै बे रिजाल्टआ ओंखारदों खिन्थु जों मानिया जोंनि BTCनि गासिबो रायजो राजाफ्रा गासिबो जाथि जनगोष्ठिया लुबैदों जे उदालगुरि हिसाबै लकसभा जानांगौ बे हिसाबै जोङो आन्दलनखौ लांबाय थागोन आरो जागासिनो दं गाबोन क'क्राझाराव जाबावगोन बेनि उनाव काजलगाव जागोन बेनि उनाव बिजनी जागोन बेनि उनाव बाक्सा जाबावगोन आरोबाव बेफोर जोबखांनायनि उनाव आरोबाव जोंनि गेजेराव सावरायगोन जोंनि नेक्स्ट स्टेप जिथु आन्दलन बेखौ जों बोरै लांनो बेखिनि खोथा ओमफ्राय आं थाब्लाथ' बेबायदि जानायनि खुनु प्रश्नआनो फैयामोन आं जुदि सरकाराव दंमोनब्ला बेबायदि खुनु दिन जानो हायामोन आरो साहस गैया जों थानांगौमोन सरकाराव अब्ला बेफोर जानो मोनामोन लकसभायाव उदालगुरिया 100आव 100% जायोमोन आरो जोंनो सुक्तिखारि आरो जों सरकार सालायनाय समाव बेबायदि जानो हायो नङा दिनै प्रमद बर' सरकार दा जानाय समाव बे 3 बोसोराव मोननै एक्सट्रिमिस्ट अर्गानाइजेसन खुलिबाय BTCआव बे बोरै सान्थि जाखो मालाय जों 15 बोसोर 17 बोसोर BTC सालायनाय समाव मोनसे बेबायदि गोदान आर्मस दैग्रा संगठन बुजियाखैमोन खिन्थु दिनै प्रमदनि दिनाव मोननै जाबाय बे मा जाखो मा सिम्बल बेलाय प्रमद बर'नि दिनाव जाबाय थागोन गन्दगला जाबाय थाखागोन दे थेंक इउ मोनसे खोथा बिराद लासिं माने आबसुआ दाखालि उदालगुरि लकसभा जानांगौ होननानै आन्दलन खालामनाय जों नुनो मोन्दों खोनादों बयबो मिथिगौ खिन्थु आन्दलनखौ खालामदों बयबो नुदों बयबो गोसोआव मोजां मोनदोंमोनलाय आबसुआबो बिबाय मोजां जाबाय उदालगुरि लकसभाखौ खिन्थु बिथांमोना मा खालामदों आन्दलन खालामनानै जास्ट प्रेस मिटल' होदों खुनु लिखित मेम'रेन्डाम होआखै बे आरो जोंखौ जाम्बा खालामबावनाय जायाखै मा BTC बासि रायखौ BTCनि रायजो राजाफोरखौ आरोबाव जाम्बा खालामनाय जाबावबाय सब समाय बुरबकथां माथां जोंनि रायजोफोरखौ थगायबाय थायो बे आबसुआ आगोलावबो थगायबोखाबाय आरो नै दा आन्दलना खालामबाय प्रेस मिट खालामबाय जोब्बाय मेम'रेन्डाम होआखिसैलाय जोंखौ जाम्बा नंदों बिसोरो
मथथे बिदि जानो नाङा मावबाय नालाय मावबाय मोजाङै मावबानो जाबाय मा लाखोमा दोनखोमा मा आन्दलन बेलाय जायाखै बियो बेखौ जों मानिनो हाया बिथांमोना मेम'रेन्डाम होदों लिखित हिसाबै होदों अब्लासो जों बुजिनो हागोन जे आबसुआ नंगौ उदालगुरि लकसभाखौ नागिरमारदों होननानै प्रमानखौ जोंनो होनो हायाखै देखायबानो जाबाय जुदि प्रमान दंबा लिखित होआखै खालि प्रेस मिट खालामनानै सिरि थादों बेखिनियानो दे थेंक इउ 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519959 आव थोंजों सुला लानो हागोन